बेथ' जोबोद दुखुनांथावना जादों जे थांनाय एकर्डफोरखौ बर'फोरा दिनै जोङो गोबां बे एकर्डनि गेजेरजों दफाफोरखौ मोनबोनो हायाखैब्लाबो दिनै गनायनानै बै एकर्डखौ बर' रायजो राजाफोरा गनायनानै लादों। दा दिनै दुखुनांथाव बाथ्राया बिसो बिटिआर एकर्डनि एगेन्स्टआवदि बेबायदि जोंनि गेजेरनिफ्राय बेबायदि सुबुं ओंखारदो केस होलायलायनाय बिनि थाखाय बिराद माने जोंनि गेजेराव दुखुनांथावना जादों। दा दिनै जों बेखौनो बुंनो हायो बै बिटिआर एकर्डनि गेजेरजों जिहेतु मोनसे जोंहा लामा फैदों माने जोंनि सिमाखौ बारायनाय सनितपुर आरो बिस्वनाथखौ सोसननाय। दा दिनै जोंहा बिटिसि एकर्डआव माखासे जोंनि मेजर माने बर' गामिफ्रा थालांदों सोसननो। दिनै बे बिटिआर एकर्डनि गेजेरजों जोंहा सोसननो हानायनि दिनै बे मोनसे लामाया बेवहाय दङ। दा जोङो बेखौनो बुंदों जे जायफोर दिनै बे बिटिआरनि एगेन्स्टआव हाइकर्टआव केस होदों बिथांमोना निस्सय माने सनितपुर आरो बिस्वनाथखौ हाबनायखौ बिथांमोना लुबैया, सिमा बारायनायखौ बिथांमोना लुबैया, गामि सोसनजानायखौ बिथांमोना लुबैया। दा बिनि थाखायनो जों बिथांमोनखौ खावलायदों जे बिटिआर एकर्डनि गेजेरजों जोंनि सिमाया बारायनायनि बे लामाया जोंहा रोखा जाना दङ। गामि सोसनजानायफोरा जुदि बे केस होनायनि उनाव जोंनि एकर्डनि दफाफोरा जुदि मावफुंजायाबा गामि सोसननाय जोंनि सिमा बारायनाया जुदि थालाङोबा खिन्थु बिनि दायनिगिरिया रावबो जाया। जायफोर दिनै हाइकर्टआव केस होदों बिथांमोनानो बिनि दायनिगिरिया जागोन। आरो बिनि थाखायनो जों खावलायदों सनितपुर बिस्वनाथनि रायजो राजाल' नङा साफ्रोमबो जोंनि बर' रायजो राजाया जोंनि बर' हारिनि गेजेराव बर' हारिखौ अखान्थि खालामनो लुबैनाय, बर' हारिखौ हारि हिसाबै गसंथानो बे मोनसे परिबेखौ लुबैयो जोंनि गेजेराव जायफोर उजिदों बिथांमोनखौ रायजो राजाफोरा सिनायना लानाया मोजां आरो बिथांमोननि मावनाय दांनायखौ नोजोर होनाया मोजां। आरो जों बेवहाय नुदों व्यक्तिगतबो दङ, सोरबा माने माहारियारि आफादनि सोरबाबो दङ, गुबुन गुबुन माने दल संगठननिबो बेवहाय नामखौ नुदों। दा बिनि थाखायनो जों बुंदों जे नोंथांमोना लुबैया नामा बर' हारिखौ हारि हिसाबै थांना थानायखौ गोजोनखौ लुबैया नामा बिथांमोना? अब्ला बिथांमोना दिनै गुबुन गुबुन संगठनाव थानानै मानो खामानि मावदों? दा बेखौसो जोङो दिनै एबसुनिफ्राय बेखौ जों खावलायदों जाहाथे बर' हारिखौ अखान्थि खालामनायनिफ्राय जाहाथे बयबो गोजानाव थायो, जाहाथे जोंनि गेजेराव गोजोना अराय माने गायसनजायो। बेखौनो जाहाथे बिनि थाखाय बयबो खामानि मावो, बिनि थाखाय दिनैनि हाबाफारिनि गेजेरजों जों बेखौ खावलायनो सानदों। बे गोरोबथानि गेजेरजों सनितपुर आरो बिस्वनाथआ हाबनो गोनांमोन बिटिसिआव। दा बे जुदि बिनि गेजेरजों होबथानाय जायोब्ला मा मुं होगोन बिथांमोनखौ दैदेनगिरिफोरखौ? जोंथ' बेखौ बुंनांगोन जे बिथांमोननि केस होनायनि उनाव जुदि जोंनि बिटिआर एकर्डनि क्लजफोरा जुदि मावफुंजानायनिफ्राय जुदि बियो स्तब्ध जायोबा बन्द जायोबा खिन्थु जों बिथांमोनखौ हारिनि जोलैनि हांगार होननानै बुंनांगोन। आरो जुदि बिथांमोना जोंनि बड'लेण्डआव बिटिआरआव जुदि गोजोनखौ जुदि लुबैयाबा थानो लुबैयाबा बिथांमोना गुबुनाव थांना रायजो जाहैथों, नङा होमबा? जों बयबो जों गोजोनखौ लुबैयो। बे बर' हारिनि गेजेराव हारि हिसाबै जोंहा जाय बड'फाया जोंखौ फोरोंलांदों गेरेमसा हारि, जोंहा हारि हिसाबै जों जोङो थांनानै थानांगोन। गेरेमसा हारि जायोबासो बे बुहुमाव जोङो हारि हिसाबै सिनायथि होनो हागोन। आरो बेखौनो लुबैयाबा बिथांमोना बे जायगानिफ्राय जानगारनानै थाहैथों, जोंहा खुनु आपत्ति गैया। आरो जाय जों गोजोनखौनो लुबैयो, गोजोनखौ लुबैनानै दिनै बिटिआर मोनसे एकर्डखौ जों मोननो हादों। आरो जोंहा बे समाव बिटिआर एकर्डनि उनाव जोंहा गोजोनाबो फैदों। दिनै जोङो थांनाय समाव गोबां जोंनि गेजेरावनो एना एनिमोन, जोंनि गेजेरावनो जोंहा बुजिलायनाया एसे जोंहा गोरोन्थिमोन। दिनै जों बयबो ज' दिनै गोजोनखौ लुबैनानै बयबो ज' जाफैदों आरो दिनै ज' खामानि मावलांनो थाखाय बयबो साख्रि जादों। बे केसनि थाखाय सनितपुर आरो बिस्वनाथआ दिनै बिटिसिआव हाबनायनिफ्राय गोजानाव थानायनि मोनसे लामायाव फैगासिनो दं। दा बे बिथिङाव सनितपुर आरो बिस्वनाथनि रायजोफोर नोंथांमोना माबोरै मा फोरमायहरनो बा मा खावलायहरनो? बेथ' माने जोबोद दुखुनांथावना। दिनै बिटिआर एकर्डखौ केस होनायनि उनाव दिनै सनितपुर आरो बिस्वनाथआ जुदि बिटिआर एकर्डआव सोसनजानायानो जुदि बन्द जायोबा, सोसनजायालासिनो थायोबा बेथ' बिराद दुखुनांथावना जागोन। दा बिनि थाखायनो जों खावलायदों जे बिथांमोनखौ जों सिनायना लानांगोन आरो बिथांमोननि एगेन्स्टआव दिनै जोङो प्रतिबाद जों खालामलांनांगोन जाहाथे फैबाय थानाय समाव आरो जोंनि बर' हारिनि गेजेराव बेबायदि माने सुथुर जोलैनि हांगारफोर जाहाथे उजिफिना, बेखौ जों बयबो रायजो राजाया नोजोर होनानै जोङो खामानि मावलांनांगोन। बे बादायलायनायखौ गिबि खेबनि थाखाय बिटिआरनि सिङाव थानाय चिरां जिल्लायाव सोलिफुबाय थानाय मार्च दाननि गेजेराव खुंफुंनाय जागोन।
गुवाहाटी स्पर्ट्स एसोसिएशन इन एसोसिएशन विथ सुबुंथि फाउन्डेशननि बानजायनायाव देग्लाय चिरां थाइखाजरानि राइन' क्लाब गेलेग्रा फोथाराव 2022 इं 25 मार्चनिफ्राय जागायनानै 30 मार्चसिम जोबथा बादायलायनाय जागोन। गासै मोनब्रै गेदेर जोलुर क्लाबफोरनि गेजेराव बे बादायलायनाया जागोन। बे गेदेर जोलुर क्लाबफोरनि मुंफोरानो जाबाय नर्थ इस्ट इउनाइटेड एफसी, इउनाइटेड चिरां दुवार एफसी, चिलं लाजं एफसी आरो आसाम रेजिमेन्टेल सेन्टार। बादायलायनायनि सम खाना होखानाय बादियै 25 मार्च खालि नर्थ इस्ट इउनाइटेड एफसी आरो इउनाइटेड चिरां दुवार एफसी, 26 मार्च खालि शिलं लाजं एफसी आरो आसाम रेजिमेन्टेल सेन्टार, 27 मार्च खालि नर्थ इस्ट इउनाइटेड एफसी आरो आसाम रेजिमेन्टेल सेन्टार, 28 मार्च खालि इउनाइटेड चिरां दुवार एफसी आरो शिलं लाजं एफसी, 29 मार्च खालि आसाम रेजिमेन्टेल सेन्टार आरो इउनाइटेड चिरां दुवार एफसी, 30 मार्च खालि नर्थ इस्ट इउनाइटेड एफसी आरो शिलं लाजं एफसीनि गेजेराव बे बादायलायनाया जागोन। जानो थांनाय बे बादायलायनायनि टिकेटखौ दानिफ्रायनो टिकेट काउन्टाराव होनाय जाबाय। नायनो गोसो गुदुं एबा जोलुर बादायलायनायखौ मोजां मोनग्रा सुबुंफोरा थाबैनो टिकेटनि थाखाय 9547461257 जानबुं नम्बराव जगाजग खालामहरनो हागोन एबा बुकिं खालामहरनो हागोन।